सरकारि फरायसालियाव बिमा बिफाया बिसास लानो हानाय जिखिनि मोनसे बेबस्था कन्फिडेंस बिल्डिंनि जिखिनि खामानि पलिसि बेखौ सरकारनि फारसेनिफ्राय लानांगौ पलिसिजों लोगोसे एक्शन बेवहाय लानांगौ जे बेवनो थोजासे फोरोंगिरि मोनखायोब्ला बेवहायनो क्वालिटी एजुकेशन मोनखायोब्ला बेवनो स्किल एजुकेशन मोनखायोबा बेवहाय फरा बिजाबनि जेबो आंखाल गैयाब्ला बेवहाय मोजां इउनिफर्म जुदि साप्लाय जायोब्ला जेरै माने मिड डे मिलाबो फ्रि दंखायो जेराव माने नोंहा माने टिउसन फिस होनो गोनां गैया एडमिशन फिस होनो गोनां गैया बेखायनो बेनि थाखाय माने सरकारि स्कुलफोराव जिखिनि ट्रिटमेन्ट जेनाखि होनो गोनां जि टाइमाव बेखौ होनो हायैनि थाखाय दिनै सरकारि फरायसालिफोरा माने थैलांबाय थादों बेखौ जोङो मिथिगौ बेवहाय गोबांथार माने फेक्टर्स दङ बै फेक्टर्सफोरा माने बेखौ जोङो माने समय मथे जोङो सरकारखौ बुंनो गोनांखौ जोङो बुंबोदों बिमा बिफाखौ खावलायनो गोनांखौ जोङो खावलायबोदों आरो जे जोंनि गामि समाजावहाय जिखिनि मोनसे बेबस्था लानांगौ जोङो लाबोबाय थादों बे माने नुजानाय जोंनि मोनसे चेलेन्जेस आरो बिनि चेलेन्जेसनि मोनसे ओभारकाम बा सलुसना फैबाय थानाय समाव फैगोन बेखौ जोंहा मोनसे मिजिं दङ जोङो माब्लाबाबो कमप्रमाइज बा सारेन्डार जानायनि बाथ्रा गैया तामुलपुर जिल्लायावल' नङा गुबुन गुबुन जिल्लायावबो बेफोरबायदि जेंनाया जाबाय थादों बोसोरफ्रोमबो मोनसे जिल्लायाव एमइ स्कुल एलपि स्कुल माने थैनाय मार्च जानायनि गेजेरजों बा एमालगेमेशन जानायनि गेजेरजों बेबायदि थासारि जाबाय थादों जिर' माने स्टुडेन्ट जालांनायनि थाखाय बा स्टुडेन्ट माने खमायलांनायनि थाखाय दा बेखौ फाइन्ड आउट खालामनोब्ला मोनो जे स्टुडेन्टआ मानो खम जादों मानो जिर' जादों माने भेन्सार बा सरकारि स्कुलनिफ्राय माने प्राइभेटआव थांदों बे बाथ्राखौहाय जोङो नायलायलायोबा जों बयबो बुजिलायखायो बेखिनि गोजोन्थों जोङो माने नायदों माने प्राइभेट स्कुलनि माने होनाय जेनाखि सोलोंथाइ आरो सरकारि स्कुल बा भेन्सार स्कुल होनाय जेनाखि माने सोलोंथाइ बेवहाय देख मोनसे जोङो माने फारागथिखौ जोङो दिनै नुनो मोनदों जे बेवहाय बिमा बिफानि एसे सांग्रां जाबावनो गोनां जथेस्थ' जेनाखि जोंनि सरकारि बा भेन्सार स्कुलनि जिखिनि माने फरायनाय बिमा बिफाफोरनि बा गार्जेनफोरनि मोनसे सांग्रांथिनि मोनसे आंखाल बेवहाय मोनसे दङ आरो सरकारि स्कुलाव नंगौ न' डाउट जथेस्थ' मोनसे राहानि गेजेरजों क्वालिफाइड टिचारफोरा थिसन जानानै दङ अब्लाबो रिजाल्टआ माने गाज्रि जानायनि खार'ना बेवहाय फरा बिजाब माने थि समायाव मोनै बा थोजासे फोरोंगिरि गैयै आरो जोंनि फाउन्डेसन लेभेलनि जिखिनि प्राइमारि बा एलपि एलिमेन्टारि लेभेलाव सिंगल टिचार बा जिर' टिचार बेफोरबायदि माखासे जेंनाफोरा गैया नङा दङ दा बेवहाय जोंनि ससियेल माखासे समस्याफोराबो दङ आरो बेवहाय मा होनदों सरकारि भाबै मावनो गोनां माखासे माने खामानिखौ थिग समायाव मावैनि थाखायबो बे जायनाखि सरकारि स्कुलनि रिजाल्टआ कम्पेरेटिभलि प्राइभेट माने मिडियामनिख्रुइ माने प्राइभेट माने एजुकेशननि रिजाल्टनिख्रुइ खम जानायखौ जोङो नुदों बियो जोंनि एबसुनि मोनसे सार्भेजों मोननाय बियो जोंनि रिपर्ट आरो बेनि थाखायनो फैबाय थानाय समाव जेन माने जोंनि माने सरकारि स्कुल बा माने प्राइभेट स्कुलनि रिजाल्टआ रावनियाबो खम जाया बे बाथ्राखौ जोङो हास्थायो आरो खुनु बेवहाय माने जोङो बबेबा मोनसेखौ नोङो नेग्लेक्ट खालामनानै दोननायनि बाथ्रा बे बाथ्रायाथ' जानोनो हाखाया दा बेनि थाखायनो जोङो सरकारि स्कुलखौ फोथांनाय आरो सरकारि स्कुलाव फरायसा बांनाय आरो बांनांगौनि थाखाय बेवहाय गार्जेनफोरा जे बे सरकारि फरायसालियाव फरायनानैबो जे मोजां रिजाल्ट खालामनो हायो बिनि मोनसे कन्फिडेन्स बिल्डिंनि जिखिनि मोनसे इनिसिएटिभ बियो सरकारनि धोरोमनिफ्राय जानांगौ आरो बियो फाउन्डेसन लेभेल एलिमेन्टारि लेभेलनिफ्रायनो साफिसियेन्ट टिचार साफिसियेन्ट माने इनफ्रास्ट्राक्चार आरो साफिसियेन्ट माने टेक्सट बुक माने डिउ टाइमाव होनाय आरो बेफोरबायदि माखासे नियम नितिफोरखौ जुदि खालामलांबाय थानो हायोबा जोंनि प्राइभेट स्कुलाव हगारनाय बिमा बिफाफोराबो सरकारि स्कुलसिम शिफ्ट जागोन जोंहा बेबायदि मोनसे बिसासा दङ